नैजिसेथि दुलाराय बर' हारिमु आफाद आरो सेथि चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो बानजाय आफादनि मावखुलि बेखेवबाय। चिरां जिल्ला सान्थिपुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 27, 28 आरो 29 मार्च खालारखालि नैजिसेथि दुलाराय बर' हारिमु आफाद आरो सेथि चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो दिनै चिरां जिल्लानि सान्थिपुराव बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवो। बानजाय आफादनि मासिगिरि लोगोसे इ.एम. अमर बसुमतारी, लोगो मासिगिरि डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे खुंफुं आफाद आरो हारिमु आफादनि मावथिफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो। खौरां बिजोंनि सिगाङाव खुंफुं आफादनि मासिगिरि इ.एम. अमर बसुमतारीया फोरमायोदि बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो गिबि खेबनि थाखाय दिनै मावखुलिखौ बेखेवबाय। बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजिरगोरा बसुमतारीबो फोरमायोदि बे हाबाफारिखौ सान्थिपुर ओनसोलाव खुंफुंनो लानायखौ गोजोननाय फोरमायदों। इ.एम. अमर बसुमतारीखौ बानजाय आफादनि मासिगिरि मृत्युंजय बसुमतारीखौ लिंथुमगिरि महरै सायख'नाय जायो, जायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसारनायखौ बयबो मिजिंथिनाय फोरमायदों। दिनैहाय मिरु हारिमु आफाद आरो जिल्ला हारिमु आफाद जथायै कनभेनसन खुंफुंनो बेयाव लाहार फाहार जानायखौ जों नुनो मोनदों। थारैनो बे प्रग्रामा माबायदि जागोन? बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय। फैगौ 27, 28, 29 मार्च बे दिनखालि दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे 21st एनुवेल कनफारेन्स जागोन। दा बेखौ जोङो दिनै गाजा गोमजायै बेखौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बेनिनो गिबि खेबाव दिनै जोङो बिनि अफिस मोजाङै सालायनो थाखाय दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। आसा खालामदों जों गासै जेनोखि कमिटिनि टीमफोर दिनै बिथांमोना जोबोद साखाफारा जानानै दं आरो जों बेखौ दायथ' गोलैनायलाय आरो जों बेखौ हारिमुखौ जों बयबो मोजां मोनो आरो बेखौ फोथांना लाखिनायाव बयहाबो दायथ' दं हिसाबै जों नाजा आरो गोसो मोदोम आरो बोलो होनानै बेखौ नाजाबाय थादों। दा बिनिनो दिनै गिबि अफिस बेखेवनाय हाबाफारि जों लानाय जादों। प्रग्रामनि नेचारा माबायदि जागोन बे? प्रग्रामनि नेचारा सानथामनि हाबाफारि जागोन। बेहाय कम्पिटिसन माखासे थानाय जागोन। जोङो शेड्युल खालामजोब्बाय, खिन्थु बेखौ जों सिगाङै बुंनो सानासै। बेहाय एक्जिबिसनबो लादेरनाय जोङो जादों। आसा खालामदों गासैबो जोंनि बिटिआरनि ओनसोलनि बा बायरानि ओनसोलनि जेनोखि बर'फोर बेहाय फैगोन आरो बिराद गाजा गोमजायै बे प्रग्रामा जागोनखौ जोङो मिजिंथिदों। सेमिनारफोर थागोन नामा? बेफोरो सानदों, खिन्थु एक्सुवेलि जों बेखौहाय प्रग्रामाव दाबो मोजाङै शेड्युल खालामाखै आरो खालामगोन। बे गाबोन अखानायैनो बे क्लियार जाजोबगोन। जेखि जाया मानो जों बयबो हारिमुखौ मोजां मोनो आरो बयबो बरायदों आरो जों स्पेसियेलि बे ओनसोलनि जानानै दिनैनि जेसेबां कमिटिनि दैदेनगिरिफोर दङ बा बिबानाव मोनदों बिथांमोना साबसिनै आरो गोसो गोथारै बरायदों आरो बेखौ एकदम गाजा गोमजायै जाफुंगोन होननानै मिजिंथिदों आरो।